ओमफ्राय नैबे गेमस्रिखौ माने बिब' गोदै लेंनो नागिरदों जोंहा फंबाया बिराद मोजां मोनो आरोना क्रास चिकेन चाव चिकेन पकौड़ा चिकेन काबाब चिकेन चिलियाव हबो ना लोगोफोर आं दा माने साहा जोंनि रायजोनि मन्दिराव दंफैयो आरोना मन्दिराव हा खोगासिनो दङ दायो हा माने जायगायावनो जावनानै खोगासिनो दं जेसिबिजों मानसिजों खोनोबो बिराद प्रब्लेम जायो नालाय उसुबिदा जायो नैबेहाय हा खोगासिनो दं नायनो हागोन नोंथांमोना जेसिबिजों ओइ मेथाइ बन्द' खालाम कपिराइट फैगोन खेला नङाबा हा खोगासिनो जेसिबिजों सानबेसे खोगोन सानबालै सानबा सानसेयाव बेसेबां करे 18,000 wah biar dam mati mbak गोगोम खामायसिगोन ना खोन्थाया थिखादारसो जाबाय बिथाङा दायो सलायला उदैया देरबायना एसे मेजेम जाहांबाय माजोन जाबायना ओंखायनो सालायथ'ला आरोना मालिक जाबाय नालाय दायो थिखादार दे नै दा रायलायहरगासिनो दङ आरो बेलेगजों खामानियाव दं ओमफ्राय नैबे गेमस्रिखौ माने बिब' गोदै लेंनो नागिरदों जोंहा फंबाया बिराद मोजां मोनो आरोना क्रास Oh my god! Wow! बिब'खौनो क्राससो जाबावबाय जारलासो जागोनलै नोंजोंबो नै जोंथिं माने बरफ गोलैगासिनो नालाय अर सायगासिनो आरो नैबेबो ड्राइभार सोलोंनो नागिरदों दायो जेसिबि माबानायखौ नायगासिनो दं आरोना माने सेरफां बन माने हाजोआबो खाथि जायो नालाय बरफ गोलैगासिनो दं हाजोआव ओमफ्राय दा बेयाव बिराद गुसु जायो आरोना थान्दा सोरबाफोर गरम जायगायाव दंबा जों गामियाव फैनो हागोन गामि माने आं दा रिजार्भ एरियायावसो दंफैयो आरो फरेस्ट रिजार्भ होनना बुङो गामियानो गामि जाजोब्बाय गासिबो बिदि आरो मा गामि नोंसोर गामिया दे बुं आं गोसोआव गैया दा गोसोआव गैया आङो गावनि गामिखौनो गोसोआव गैलायनो बे भिडिअखौ स्पन्सर खालामदों रामि नबल आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ आरो कमेन्टआवबो पिन खालामखानाय दङ नोंथांमोना रेजिस्टार खालामनाय लोगो लोगो 41 रुपिस बनास मोनगोन बे 41 रुपिसजोंनो नोंथांमोना गेलेनानै देरहायोब्ला दैलि रां आरजिनो हागोन आरोना लोगोफोर नैबे मन्दिरा कमप्लिट जाजोबाखै आरोना ब्रह्म मन्दिर ओमफ्राय नै इथिंफ्राय हा जावना खोगासिनो नायनो हागोन नोंथांमोना सानबैसे लागोन आबौ सानबैसे लागोन हा खोनाया दिनै सानसेनो माबा ट्रेक्टर लाबावनांगोन माथो बेखौ खोजोबगोन ना हा अ दे नैबेनिफ्राय जावदों आरो बेयाव खोदों आरोना बिराद हा जाबावगोन बेहाय हा बिराद नांबावगोन आरोना बाहेरनि हा नांबावगोन नैथिं नै जावगासिनो जोंना ड्राइभार बाबुआ जावगासिनो दं थाराव नांगौलै थाराव मोजां नाय थाराव नांबाथाय सेस सालायनो रोङा रोङा नोंलाय जेसिबिखौ सालायनो होबा रोङा सोलोंनांगौलै अखा हानायखाय बिराद गुसु जादों आरोना ओमफ्राय जों दायो चिकेन पक'रा जानो नागिरदों चिकेन पक'रा बानायगासिनो दङ नायनो हागोन नोंथांमोना नैथिं चिकेन पक'रा बानायगासिनो आरो जों दसे उनाव जानोसै दायो नायनो हागोन नोंथांमोना र' अर्डार खालामदोंमोन आं जानो जायाखै चिकेन पक'राया देखो चिकेन चाव चिकेन पक'रा चिकेन काबाब चिकेन चिलियाव हबो ना चिकेन पक'रा বনাই দিও আমাক কে পিস থাকে ফুল প্লেটৰ হা 7 কিমান লয় 100 লয় ইয়াত 120 নেকি 20 টকা বেশি 20 টকাটা কিহৰ কাৰণে হা 100 লয় বেলেগৰ 10 পিস থাকে আৰু Sobrang-sobrang mo na yan, nanay siya.
चिकेन पक'रा मोनफैबाय जोंना नै चिकेन पक'रा जाखांसै जोङो चिकेन लेग पिस नायसो जासिगोन बे जों दा मोनसे खामानियाव थांनो नागिरदों आरोना सासे आदाया बैसागु एलबाम मिउजिक भिडिअ बानायनो बिनिनो जोङो एसे माने सावरायनो नागिरदों आरो स्क्रिप्टफोरखौ बोरै बोरै लिरगोन बोरै बोरै माने एक्टिं खालामनांगौ बिनि फारसे दा ओमफ्राय चिकेन पक'रा जानो नागिरदों आरो जोङो माने माजबाराव दङ दा बिनिफ्राय थांसै माबायावसो थायो बे धोनस्रिघाटआवसो थायो धोनस्रिघाट माने धोनस्रि बागानाव माने एसे जब मावो आरो बियो पार्ट टाइम माने लं टाइम जब मावो आरो बियो आदाया दा बियो मिउजिक भिडिअ बानायगोन आरो बिनियाव एसे सावरायनो थाखाय जों दा थांसै आरो जानानै लागोन र' लोगोफोर चिकेन पक'राया टेस्टि नंगौना नङा जानोसै मोजां दा जोङो जाखांबाय बेनिफ्राय बिलखौ पे खालामसै नैबेहाय गुगोल पेआव फन पेआव ना माब्लानिफ्राय थानाय नों दखानाव बोसोरसे जासिगोन मा नाम नोंना हा मनिसा मा लिरो राभा माने बिराद मोजां बर' रोङो राभासो सोरबा फसायोबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरोना सिंगेलासो ना उइंगेलासो सिंगेलासो सोरबाफोर माने फसायोबा खिन्थाहरबानो जाबाय आरोना बिराद मोजां बर' रोङो बर' दख'ना गानबाथ' एकदम बर' बायदि नुखायो आरोना राभासो आं दायो पे खालामसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नैथिं दङ कि नाम आसिला सुनिता बर्मन बेबो माने बिराद मोजां बर' रोङो आरोना ना मोजां खबरा अलप सलप जानाय आरो न' एसे एनै रोङो आरो दा ओमफ्राय आं पे खालामग्रोनोसै जों दा जाखांबाय बेनिफ्राय बिसोरो आंनि भिडिअखौ नायखाबाय थायो जाहैदों आरोना ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होबाय चेनेलखौ माने सासेया नायामोन माने मिथियामोन आरो ओमफ्राय दा जोङो सासे आदानाव थांसै बैसागु मिउजिक एलबामनि थाखाय माने जों एसे आल'सना खालामनो नागिरदों आरोना मारै मारै जागोन स्क्रिप्टआ थ' दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर माने नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना माने जों एसे बैसागु मिउजिकनि थाखाय दायो प्रिपेयार जानानै लानोसै मानसिबो नागिरनांगौ नालाय एसे बेस्थ' जासिगोन दे नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय